लोगोफोर नै जों नलबारियाव मोनसे मा नाममोनबा रेस्टुरेन्टनि नामा बे रेस्टुरेन्टआव जनानै जानो अर्डार खालामनानै जिरायबाय थादो दाबो मोनजाया बेसेबा गोबाव जाबाय एकदम जिरायनानै बालायलांबाय अर्डारानो फैयासो फैया दाबो फैया कुपन अर्डारानो कुपन लाग्रा हिन्जावा कुपन दासो लांफैदो ओमफ्राय दाबो मोना मानसिफ्रा जेरै जिराय दंजोबो कुपन होलायलाय आखायाव जा गोबाव नांखागौ इमान भिर जाखायो ओमफ्राय नै बिथिं मोनसे जाग्रा दङ बेयाव मोनसे एकदम गोलावथार हनै ओमफ्राय सिगाङावबो दङ लारि मोनसे आरो नै बिथिंबो दङ ओमफ्राय बेयावबो दङ जा बुरजाखा सोरबा जाया होननानै थांबावबायसो दां नेबाय थानो बानानै जा गोबाव नेनांगौ सोरबा थांबाय सिखारनानै खालि जाबाय साहाखौनो मोनलोङा रावबो नै थाजिमा टिकेट लानानै फैबाय थादों ओमफ्राय नै मानसिफोरा जा फैयो आरो एकदम मोनथाम माबा दङ रुम दङ गिदिर रुमा नायलांगोन साइ गेलेयो आइ हाबनो बारि आप लोगों को सब्सक्राइब कीजिए और देखते जाइए हॉल भी है सामने सब और इधर सारायावसो नागिरबाय थादों आङो गिटार मिल जाता है आज में कुछ खरीदने के लिए किया masa kedip kolek Kiri.